हाय गुड मर्निं लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों माखासे आंनि एक्सपिरियेन्स मोन्दांथि बेखौ शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामो। दा दिनैनि सावरायनो गोनां जि बाथ्रायानो बेनो नलेज आरो स्किल बियो टु डिफारेन्ट थिंग्स। दा लोगोफोर आं जि सौदावदों बे सौदावनाय बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। मानोना दिनै जोङो गुबुन गुबुन गोबां मानसिफोरा दिनै बाहेरायाव खामानि मावनानै दङ, जेरै दुबाइ, साउदी आरब, रासिया, इउरप, मालयेसिया, इन्ड'नेसिया, गोबां बेफोरबायदि जायगायाव दिनै खामानि मावनाय दं। आंबो थांनो सानदोंमोन, नाथाय दिनै मा जादोंना माने जोंनाव जेबो स्किल गैया, जेबो हारोंथाय गैया, रोंगौथि गैया। दा बिनिखायनो जोङो थांनो गोसो जाब्लाबो थांनो हाया बेबायदि। दा बिनिखायनो आं सानो नलेज आरो स्किल बे मोननै मुवाया गुबुन गुबुन डिफारेन्ट। बेनिखायनो नलेजआ जोंनो इन्टारनेलि जोंनो गोजोननायल' होयो, नाथाय स्किल बेयो जादों जोंनि जिउआव थांनानै थानायाव जोंखौ सापर्ट खालामो, मदद खालामो आरो। दा बिनिखायनो लोगोफोर नोंथांमोना जायफोर लाइमोनफोरा दिनै सोलोंथाइ लागासिनो दं, फरायगासिनो दं, बिथांमोना सोलोंथाइजों लोगोसे माखासे स्किलफोरखौ सोलोंनानै लानाया गाहाम। जेरै नोङो मटर रिपेयारिं खालामनो हायो ना, कारेन्ट इलेक्ट्रिसियान, पेन्टिं, जेरै कारेन्ट वायारिं, थिग बेफोरबायदि माखासे ड्राइभिं, माखासे गोबां बेबायदिनो माखासे स्किल दं। बेफोर स्किलखौ जोङो सोलोंनानै लायोब्ला जोंनि जिउआव जोंखौ थांनानै थानायाव गोबां मदद खालामो। दा जोंनि लाइमोनफोरा बेबादि माखासे स्किल गैयैयाव गोबां बेखार आनइमप्लयमेन्ट जानायखौ जोङो नुनो मोनदों। गोबां मानसियानो दिनै बोसोरै MA BA जेरै डिग्रि लाभ खालामदोंब्लाबो दिनै आनइमप्लयमेन्ट बेबायदि बेखार जेंनाया जोबाखै, जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव जेबो स्किलानो गैया, रोंगौथि गैया। दा बेबायदि गैयैनि जाहोनाव बेफोरबायदि जेंनाया जोंनाव सोमजिदों। दा जोंबो बेबायदि भुगिगासिनो दं। दा जोंबो बेबायदि स्किल गैयैयावनो दिनै जोङो जेबो जानो हायाखै। थिग बेनिखायनो आङो खावलायो जोंनि लाइमोनफ्रा जिथु इडुकेसन, बे सोलोंथाइखौ स्किलाव जेब्लासिम जोङो कनभार्ट खालामनो हाया, अब्लासिम जोङो जिउआव जोङो दावगानो हानाय नङा, जोङो जिउआव जों साक्सेसफुल जानो हानाय नङा। बेनिखायनो जोंनि लाइमोनफोरा सोलोंथाइखौ, जि इडुकेसनखौ स्किलाव कनभार्ट खालामनो नाजायो, जाहाथे जिउआव जोङो गोबां थांनानै थानायाव जोङो सहाय आरो मदद मोनो। थ' आं बेखौनो खावलायबाय लोगोफोर। भिडिअ'आ बेखिनियानोमोन। भिडिअ'आ नोंथांनि थाखाय नलेजेबोल जादोंब्ला नोंथाङा भिडिअ'खौ शेयार खालामगोन आरो लाइक, फल', शेयार खालामगोन होननानै आङो मिजिंथिबाय। बे समाव जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांनिसिम थेंक इउ जासिबाय, गोजोननाय जासिबाय। लाभ इउ अल। थेंक इउ।